खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 25 एप्रिल खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनसिं ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारीनि दैदेननायजों दख'रानि मावथि सोद्रोमा आरो दख'रानि मावथि रायजो राजानि हेफाजाबजों कर'ना भाइरास कभिड-19 नि थाखाय 21 सान लकडाउन होनायाव हालामनि गोबां हाजिरा मावनानै जाग्राफोरा हालाय हाफाय जानायखौ नुनानै बिथांमोननो मदद होदों। सानसे हाजिरा मावाबानो गावनि उदैखौ सुफुंनो हायै नखरफोरनो सिलाफोथार आन्चलिकनि खौसेथि बर' सुबुं आफादा माइरं आलु थाव बायदि गासै 222 नखरनो अनसुंथाइ होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ बुंथिगिरि सोमश्री बर' आब'आ दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। आथिखालाव जितुनाखि कर'ना भाइरास एबा कभिड-19 नि जितुनाखि महामारिनि गाग्लोबनायाव मुलुगनाव मोनसे लकडाउन फोसावदों। बेजों लोगोसे जोंनि भारत हादराबो नैथि खेबनि थाखाय लकडाउन फोसावदों। बेयाव जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा बाहेरायाव ओंखारनानै रां खामायनो एबा रां खामायनानै सोलिनो आरिनो जोबोद खस्थ' भुगिनांदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै दिनै बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय अनसुंथाइ हरदों। बे अनसुंथाइखौ जोङो सिलाफोथार आन्चलिक इउबिपिअनि जानानै दिनै दख'रानि सिङाव थानाय गासै 222 नखरनो जोङो राननो आवगायदों। दा बेयाव जोङो फारियै माइरं आलु थाव संख्रि आरो साबोन बिथांमोननो जों बिलाइदों। बेयावनो जोङो गिबि जोङो सेङाजाम बरगाव बर'आव जों दिनै रानजेननाय हाबाफारिखौ लादों। लकडाउननि थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय मोननाय जि एसे अनुदान बेजों सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दिनै सिलाफोथार आन्चलिकआव 222 नखर दिनै माइरं बिलाइनानै आरो थाव गोथां आलु बेखौ होनाय जादों। बेखौ जाहाथे नैबे साननैसो न'आवनो थानानै जानो थाखाय खावलायनाय जादों आरो लोगोसे दिनै जोङो बेखौबो खावलायबावगोन सिलाफोथार आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै जोङो जा माखासे सरकारनि बिथोन बे बिथोनखौ मानिनानै सोलिनांगोन। सोलिब्लासो जोंनि नखर जोंनि समाज जोंनि रायजो आरो जोङो जाथि हिसाबै थांनानै थानो हागोन। बेनिखायनो जाहाथे नैबे जि एसे अनुदान बेखौ थोजासे नङाबाबो जि साननैसो जानो हानायनि जा बिटिसिनिफ्राय अनसुंथाइ हरदों बे अनसुंथाइजों बायनानै होदों। बेखौनो नोंथांमोना जाहाथे जानानै गोजोनो आरो उन समफ्राव मालाबाफोर जों आरो बेफोरबायदिनो हायोब्ला हयथ' होनायनि नाजागोन। बेखिनिखौनो बुंनानै